र' बे आङो होथ'नाय नंला दिनै खारन दं बिथाङा होसिगोन दिनै फुजाखौ होबाय थाखाय गाव गोसो बायदि होथोंसै आङो थिनबाय थाला जायगायाबो थोन ना गैया माबेलाय ए आगान फिसा लाबोदों दा नुबाय थायोना एसे गोसो बायदि माबा दरखं फारनै साइडथिंबो हो नाया बै बेक साइडथिं दङ माबाया नारेंखल बिगुर आरो माबाया धुनिया हारसिं आन्दायलायलांबाय सासेया थिनै होगासिनो दं थेवबो आंबो बारा एक्सपार्ट नंखाया बिथाङासो बांसिन होयो आंनिफ्राय फुजा थेवबो माने गोसोजों होनोसै आरोना गोसो बायदि गोसो मोजाङै होबानो जायो इसोरा रावबो माने बेबायदि होनांगौ बिदि होनांगौ नियम दंना इसोरा माने जेबो गैयाबाबो गोसो मोजाङै होबा खोनासंखायो मिन्थिखायो बिबारा नै जे आराम खिलिजोब्बाय बेफोरो गोदान खिलिजोबनाय खर'बो सानाय मोन्दों दाख्लैनिफ्राय खामानि मावनाया दिनैसो जिखुनु लोक्षि फुजानि समाव गासिबो कमप्लिट खालामजोबनो हाबाय आङो न'खौबो फोसाबनानै होनो हाबाय दिनै दाबो फुजा होनायनि सिगां गासिबो फोसाबजोबनो हानानै नोंखौ होजानो लुगैदों आरोना माने हिन्जावाल' मावबाय थानांगौ हौवाखौनो खालामनोसै दिनै फुजा होनाय जादों जि गोथाव मोदोमदों धुनाया जागौमोनबोथ' बाहेरायाव लादो मोननैखौबो हैदाय लोमजानो ओंखारनायसो मोनबाय आङो दाख्लैनि खामानि मावनाया दिनैसो जाबाय न'खौ फोसाबनो हाबाय लोक्षि फुजानि सिगांसो आरो नै दाबो सेस न'थ' फोसाबनानै मुसिनानै सेस रेडि खालामजोबनानै दुगैनायावसो माबाबाय प्रब्लेमा जानानै होबाय एसे नेवसिनानै होजोबदो सिङाव लाबोबावो एसे माबाखौ बारा मोनदोंबा बाहेरायाव दोनहैथ'दो माबाया ओइयो धुनाया मा सुनो माबा गांसलायदो खर' सादों लोमजानो ओंखारदों थासुमलि जानोसै खोमालै ना होना साहा एसे लोंसैदां थासुमलि रुनोसै जों दहाय लाबोफादोंमोन थासुमलि ओमफ्राय साहा एसे लोंसै खोमाहाय लाल साहा लोंना गाइखेर साहा ना कफि लोंनो कफिखौनो लोंसै खोमाहाय थासुमलि बानायनोसै ओमफ्राय नै थासुमलि हानसै हानि दंबावोमोन नामा ना मोनथामल'खा जेबो नङालै बारा जाखाया जों एथ' बुरजा जायाना बेखौ जाजोबो नामा मोनसेयानो जाबावगोनसोदां थाइनै होदो दे जाया मोनसे जाना मोननै होदो गाबोन फुङाव जाया गाबोन फुंनि थाखाय दोनदो एसे फुंनिखौ मोनानिखौ जायो आरो थोन जागोन कुकारासो फिसाना जोंना बै गिदिरखौ बायनाया बिदि हायालै ओरै हानांगौ नै ओरै हाग्रोदो ओमफ्राय ओरै फैयो मालाय जेबो रोङा माबा आलु बायदिसो लेबदों थासुमलिखौनो ओरैसो लेबदों ओरै थांसै नामा दसे ओंखारनोसै नामा ओंखारनो लुगैबाय आं बाहेराव नों बाइकजों थांगोन दा मोनथाम जायो जायोरा मोनबाय थासुमलिया
कफि माबा कफिनि थाखाय गाइखेर जानो आसि दावरावहाय बेयो बेखौनो सानदों आङो मोनसे थाबावनांगौमोन थासुमलि मोनजामारसिगोन हानि होनानै होनि एसे एसे बाराबो नङा एसेल' होआबाबो जायो एक्सुलि आंथ' ओरैनो दङ संख्रिबो नांगोन सासेया आरो माबा जिनिस लाबावदों सिंग्रा आरो मा बेलाय गोदै लाबावबाय नोङो कचौरी माय फेभरेट नाथाय जानो नाङा बेफोरखौ आङो एखेबारे कन्टिनिउ जागासिनो दं बाहेरा बुस्थु जानाया ओमफ्राय ओरैबायदि ग्रोब ग्रोब जाखादों थासुमलिया ना रुइद्रायदों ना गोराद्राय जादों एकदम ग्रोब ग्रोब संख्रि एसे होदोंमोन आं एसे होनानै संख्रि एसे लेगा टिसु बेखौ जानांगौ मा जागोन नै रोदा दंना बे मोननाया मोजां दे मोजां ओंखाम संफा जाला कफि लोंनानै राखांसिगोनसो मेगना नोंनाव चटनि अबेनिफ्राय लाबोदों नोङो बे मम' फानग्रानिफ्राय ना बेलेग उसका कैसा लगा कचौरी खाया नहीं मैंने ये थोड़ा क्लीन है लेकिन जेरा मोमो फाना यहाँ का वही साबसिन मेरे को तो वहाँ का पसंद है वो जहाँ से हम पहले लाया कचौरी कचौरी वो अच्छा है कचौरी पे मनसे साबसिन क्या लाया आं माने दासान्दि बिराद माबा माबि क्रेविं जागासिनो दं यही था प्रब्लेम बे समाव बिराद माबा माबि जालुनो बिराद गोसो जायो आं दाख्लिनिफ्रायनो आं मांगाय जागासिनो दं बाहेरानि मोनसेबो मोजां जिनिस जायाखै पुरा थावजों एवनाय मानाय जागासिनो दं आनहेल्दि जिनिस जागासिनो दं दासान्दि सिंग्राखौथ' आङो गोदोनिफ्रायनो आंनि फेभरेटखा सिंग्राया मोननै मोनथाम जायोमोन आं हारसिङै कचौरिखौ खिन्थु गोथाव मोनामोन ओमफ्राय दासान्दि बिराद लास्ट इयारनिफ्राय बिराद कचौरि जाग्रा जादों आं सिंग्रा कचौरि जानानै थासुमलिखौ बावलायलायबाय बेसोरा थासुमलिखौ लास्टआव बेनि फ्लेभारखौ लाबाय थानाय लास्टआव जाबसिनगोन मोनसे माखौ होनदों नों थासुमलिनि फ्लेभारखौ ना रोदा बारा गैयालै नैबे माबा लान्जाय होनांगौ ना मा होनांगौ बाहायल' एसे थागोन थाबा सिंग्रा जानायफोरखौनो लाबाय थायो नामा सोरबा ना टपिक गैला नामा बेलाय खायफा आरो नायनो लुगैयो जानायनिखौनो होनोबो बालायलाङो बाट जोङो जा जायो जा मावो बेफोरखौनो माने देखायनो नाजायो आरो नोंथांमोननो ना रियेलिटि रियेलखौ रुमाव माबायदि थायो जा माव खानो ला मोनसे आरो बे हाफ पेन्ट बेखौनो सुलाय गानलाय थायोना बयनिबो फेभरेट मोनसे जिराब फाराबाबो बेखौनो गाननानै सान्थि मोनो आरो गरम दिनाव बांसिन जामामावसो थानो लुबैयो खानाय सानायफोरखौबो सिननो लुबैला सिगाङाव माबायदि थायोमोन आंना देलायनो लुबैला माबा गाननो जोमनो लुबैला जेरै दं एरै थानो बैसो जाबाय नालाय बैसोजों सोलायो बोरायबाय बुरैबाय अफिसनि टेनसन भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसैलै रायजोफोर गाज्रि जामोनसै अननानै बिदि होनांगोन दा अननानै बे ओरैनो जानला मानला जानाय मानायफोरखौ टपिक गैया मा गैया होनायखौनो मोजां मोननानै अननानै लाइक होदो लाभ खालामदो ओमफ्राय सोरबाफोर जुदि साबसक्राइब खालामाखैबा अननानै खालामदो रिक्वेस्ट खालामबाय नोंथांमोनखौ अके बाय बाय रोंलायलाङालै नोंनि बायदि टेक केयार मारै खालामो टेक केयार बाय बाय Bye bye. Love you all. Good night and take care. Apa dengar? Ini mini yang mana sih? Flying kiss. Oh. Mana? Boi nawa nangis rabai ada.
बयनावबो नांहैस्राबाय दे बिदिब्ला बोराय मानसि नोंथांमोनाबो मोजाङैनो थादो मालिकनिफ्राय जाय मालिका प्रसाद हरदोंनो खिर वो गुवाहाटी में आती थी ना तो मेरे लिए बना के लाती थी वो क्योंकि ये मुझे बहुत पसंद है ना मेरा पसंदीदा खाना मैं बना के लाती थी इसके लिए मुझे याद आ गई तेरे को याद आ गई ये देख के मेरे को तो बहुत पसंद है रे बाबा ये खाने के लिए खानाया अबस्था गैथारला माला सिनजागोन नों खानायखौ गाबोन सिनजानोसै दं गाबोन सानदेखा ऐसे रहने दो गाबोन सिनजादो दाबो अबस्था गैला मास मोननैसो जाबायदां आङो पार्लाराव थाङिया बोसोराव खनथाम खनब्रैल' थांनाय जायो खोमा बेबो बे मुसुगुर एसे फुजानो थाखाय साफा खालामजानो थाखाय जोङो जानला मोनला जानाय मानायफोरखौनो देखायो बेबायदि सानो खोमा ना नोंथांमोना एक्चुअलि डेलि ब्लग्स नालाय जों जा खामानि मावो जा जायो जा खालामो बेफोरखौनो नोंथांमोनजों जा हायो शेयार खालामो आरोना बेखौनो होनो डेलि ब्लग्स ना बहुत जल्द ही ड्रामा लेने का है ड्रामा लेके आने का ड्रामायाव एसे टाइम नांगौ जायो आरो बिदि टाइमबो बना के रखा हुआ भी है ना टाइमबो मोना बारा बेखायनो मेरे को स्टाइल में नहीं रहने का रे बाबा जैसे वैसे रहने का मेरे को